हेल' गुड मर्निं लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो। दासान्दि ससियेल मिडियाआव गोबां दावराव जागासिनो भाइरेल भिडिअनि थाखाय। ओमफ्राय भिडिअखौ नायग्रो, सोरनिया गोरोन्थि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय। मानसियाथ' खुगायाव जेनखाया, देनजारखा खुगायाव एक्सपार्ट ना, रावबो जेबो बुंनो हाया बेखौ। होलाबायखा मिथिबाय, थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय। फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ? आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिथिबाय, मोनगोनबो थांनानै रोखो रोखो मिथिबायना। आंखौ माथा गरम दा खालामखा, जानला मोनलानो। आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ? हा आंना आंनि गोसोथोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा? आंजोंनो भिडिअ कल, सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो, आंजोंनो फन रायलायबाय थायो। आरो आं बेबायदि जानला मोनला, आं रावखौबो बेबायदि पस्ट होनानै जानला मोनला बेरायलाबायनो सोरखौबा गोसोनोबो आं हाखाया मिथिबाय। जानला मोनला बेबायदि जाहोखा, मोनगोनबो थांनानै बेदलाफैगोनबो। नोंनि नाम्बार नागिरगासिनो आं, नाम्बारखौ मोनाखै आं, खिन्थु होनखायो आं सोबाहैजोबगोन आं मिथिबाय, बुग्लिहैगोनसो, खोथा गैखाया। जानला मोनला मानसिखौ बेबायदि बदनाम खालामजाया मिथिबाय। खनसे बदनामा थांबानो बेसेबां थाङो जों हिनजावफोरना मिथिबाय, हिनजाव मानसि जोङो मिथिबाय ना। गाव गावबागाव हौवाखौ सामलायनानै ला। आरो आंजों नोंनि हौवाजों जेबो कानेक्सनबो गैया मिथिबाय। जोंखौ आंखौ बदनाम दा खालामखा मिथिबाय ना। आयु आयु, देनजार आंखिनिखालै, सोर लानोलै जाय मोनलाङो देनजार जागोनलै बेजों। ओरैबायदि खुगायाव हाया आरोना, खुगाया देनजारखा।